बिसोरो 41 न'खर गासिबो जोंनि अन्थाइबिल बिसिडि सिंनिफ्राय बिथांमोना नुजाफैदों। सिकारगाव, बंसिगाव, ओमफ्राय अन्थाइबिल, बेनिफ्राय फुथिमारिनिफ्राय गासै बालाहामा 41 न'खर दिनैहाय बिथांमोना बिजेपिआव जोंजों आखाइ हमफैदों। दा गिबियाव बिथांमोनखौ आङो जोंनाव जयेन जाफैनायखाय साबायखर बावहरबाय। बिथांमोना हमनो हादों, मानो होनना बुङोब्ला जायगानिया जायगाखा। बिथांमोना आंबो बे जायगायावनो सानसे समाव जन्म जानाय, बे आंनिनो न', नंगौना नङा? दा बयबो सिनायलायजोबखायो जोङो। हयथ' राजनितियाव जों गावस्रा गावसि जादोंमोन न' दाउट। दा जोङो बिथांमोना लकेलनिखा होननानै दिनैहाय बिथांमोना आंजों लोगो लाफैबाय। मानो होनोब्ला जोंनि दाखालि चन्द्रपारायाव जोंहा मानाव गेदेर मानगोनां दिलीप सैखिया सारा अलरेडि आंनि टिकेटखौ बुंलांखाबाय। बनाइगाव समस्तिनिफ्राय राजिब ब्रह्मनो टिकेटखौ होनाय जाबाय होननानै। आरो मानसिफ्रा नङाब्ला मा बुङोमोन, राजिब आंला टिकेट मोना होननानै बुहुत मानसिफ्रा बखियोमोन मोना होननानै बाव गोनो गोथो जादोंमोन। दा टिकेटखौ जोंना आसामनि चिफ मिनिस्टार सार आरो दिलीप सैखिया सार बुंनानै होलांनाय लोगो लोगोनो दिनै आरो आंजों जयेनिं जानो थाखाय गोबां मानसिया लाइनाव दंबावो। दा आं गरमद्रायखाय बानायाखै, हयथ' माखासे मानसिफ्रा माइ गायखांजोबाखै, बेखौ लासै लासै लांबाय थासिगोन आरोखि। आं पारसेन्टखौथ' बे जाहैबाय, फाइनालाथ' जाथ'वाखै। बल खेलायावथ' गरसेबाबो देरहायो मालाबा फाइनालाव, नङा होमबा? गरसेबाबोथ' सोखागोन आङो। बिजेपि जाबाय गरसेखौ 100% सोगोन। दा 10टा 12टा सोनायनि खोथा गैया, बेनो आरोखि। आफादआव आं बखिनानै आं भट बिया। जुदि आंखौ सोरबा जुदि बुङोब्ला एन्सारखौ आंहाबो बायद' जायो एखमबा होनो, बेल'सो नङा होमबा? होनब्लाबो आं एन्सारखौनो होखाया गुबुन बखिनायखौ। दा दिनैहाय आंनाव दाखालि नोङो चन्द्रपारायाव 15,000 मानसि जादों। बे अखा दैथ' गिलु बालु अखा, थेवब्लाबो मानसिफ्रा बिजेपिखौ मोजां मोननानै, नंगौना नङा? दिनैहाय बावदि लैहोर लैहोर थांदों। बेनि थाखाय आंनि देरहानायनि मोनसे सिम्बल, मोनसे साइन, बेखौ आं दिनै खाथाङै बुंनो हायो। देरहानाया खाथां। बेलाय मा बाथ्रा बेलाय, बेखौथ' दाखालिबो सिएम सारा, नोंथाङा हयथ' मिडियानि मानसि, नोंथाङा मिथिदों। ट्राइबेल बेल्टआव होखारनो माबानो होननाय बुंनायखौ बरंसो सिएम सारा मिडियायाव बुंलादों। होखारनायखौथ' सिन्ताखौनो खालामाखै, सिमांखौबो नुवाखै। बरंसो 600टा गामि माइक्र' सिस्टेम, गामि दरसे दरनैजों ट्राइबेल ब्लकसो बानायना होनो प्रसेसआव दंगासिनो दं। बेखौ MLA इलेक्सननि सिगाङावसो होनायनि बेब'स्थाखौ लादों होनना बुंदों। आरो दाखालि उथायबाय मानाव गेदेर ट्राइबेल संघनि आफादगिरि नेहाथारिया जोंनि मानाव गेदेर बिजेपिनि दिलीप सैखिया सारखौ ट्राइबेल एरियायाव हाबनो मोना होननानै बिथांमोना मोनसे लेटार लिरदों। बेखौथ' उथायबाय, नोंथाङाबो मिथिखागौ। अब्ला मारैथो हारसानि दल जाखो? हारसानि दलबा माथो अनुस्थानफोरखौलाय हरगासिनो बिजेपिआनो। सतिखौ सोर खालामा? BTC खौ सोर खालामा? BTR खौ सोर खालामा? बिजेपिआसो खालामना होदों। खुनु हारसा दल गैया, हारसा दलनि खोथायानो गैया। बे जाहैबाय राजनितियाव गावबागाव पार्टिखौ देरहाजानायनि सार्थ'आव बयबो बुङो, नंगौना नङा? बेखौथ' नोंसोर आंनिफ्राय रोंसिनखा, मिडियाफोर बुजिजोबखायो, नंगौना नङा? बेखौ सिदा खालामनांगौ गैया। जिहेथु जोंहा 35टा सिटआव जोंनि ट्राइबेलफ्रा गेलेनो हायो, अब्ला बे ट्राइबेलफ्रा बेयाव हाबनानै जायाब्ला मालायफोरखौ जाहोबाय थानोसै नामा? दिनै कार्बि आंलं डिमा हासावआ बेसे मोजां जागासिनो दङ। डिमा हासावआवथ' नोङो गुबुन हारिया भटखौ होनो मोना। 1,500, 2,000, 3,000सिमल' दं भटआ। डिमासाफ्रावल' होनो मोनो MLA आवनो। खिन्थु बे आयेनखौ सिफायना होदों नामा बिजेपिआ? दिनै 10 बोसोर रानिं, बिजेपिआ 10 बोसोरल' जादों आरो डिमासावबो 10 बोसोर रानिं जाबाय बिजेपि सरकारा। बे आयेनखौ सिफायदों नामा? कार्बि आंलंनि आयेनखौ सिफायदों नामा? बेफोर जाहैबाय राजनितिनि माबा आरोखि, भाषा। बे बारा गिदिर बाथ्रा नङा बियो। आं कुइसन खालामगोन दा गुबुन दोलोबो, बिथांमोनाबो जोंनि बिजेपिखौ गारनानै खुनुदिन सरकार दानो हाखाया, नंगौना नङा? ओंखायनो आं खावलायो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ, जाहाथे आंखौ राजिब बांगाल हिसाबै बयबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे आंजों मदद होफैयो, बेखौ आं खावलायबाय आरोखि। गोजोन्थों।